what's up? मा जाबावगोनलै माथो दावराव खोनायोलै दानालाय दावरावनो जेबो खोनाला माथो मेहेर बसुमतारी 53 hey what's up bro आङो नायदोंमोन मोननै मोनथामसो बिदिनो जास्ट भिडिअसफोर नायदोंमोन आं वाज लाइक सफ्ट आं बिनि सायाव भिडिअ बानाया आरो इन्टारेस्टबो गैखाया अके आं जास्ट नुदों आरो बेखायनो जाय गोसो बानाय गोसो बायदि आइ नट काम इन दिस टपिक आंबो गोसो गैया बिदियावहाय आङो दायो दोनथ'दों बिरादफ्रा सानदों खोमा यार एटलिस्ट आं मानो बानायाखै होनना सानगासिनो खोमा बिराद मानसिफ्रा बे टपिकनि सायावहाय निउ इयारखौ एसे मोजाङै फोजोबनोसै सानगासिनो बेफोरखौ बाजेट दायो आं बाद होदों मेरला दं थेंक इउ स' माच थेंक इउ स' माच नायनि र' बाबा बागचु आं नायग्रोनि अके एसे नेबावनि नायग्रोनि फार्स्ट अफ अल बेसेबां गोबाव जायो दावरावआ जाग्रोथोंसै मा होनबावनोब्रा माथो दम सम होलायनायबो खोनादों नायनि दम सम होलायनायबालाय बिराद गाज्रि जादों खोथाया आं ओरैनो इउटुब नायबाय थादोंमोन आं नुदों मोननै मोनथामसो भिडिअसफोर लाइक लाइभ भिडिअसफोर नायदोंमोन आं बेयावहाय नायग्रोनि दासान्दि एसे ब्रेक लादों बिराद गोबाव ब्रेक लाखाबाय 2021 सरि 22 विल बी बेस्ट आई वुड से बेस्ट भिडिअसफोरा सप्तासेयाव मोननैल' फैनो हागौ एमबी रक चेनेल अबे यार दावरावखौल' मा होनबावनो सोर बियो एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड ना मा नामलै खोनादोंसो आरोना आरो नुदोंबो भिडिअसफोर बिराद मानसिफ्रा बानायगासिनो भिडिअसफोर सोर माबा मोनसे लाइक स्टेटासनिफ्राय फैदों होननानै बुंदों स्टेटासनिफ्राय फैदोंनो मादों बिदिनो आरो एन्टारटेनमेन्ट वर्ल्डआबो दावराव लाइक दम सम होनाय बायदि सिस्टेमाव खोथाखौ इनुसनियाव नायदोंमोन आं भिडिअखौ इनुसनि भिडिअ नायदोंमोन आं होमबासो थाल मोनदों आरो इनुसनि दैमुनि भिडिअ नायदों आं आरो बेनि अनगायै एक्सट्रा इउटुबारावबो होबाय मा होनबावनोलै आजिखालि निउस चेनेलफ्राबो दावरावनि भिडिअसफोरनि सायाव बुंसै माथो होनबावनो I'm going to be alone यार alone जागोन एबारहाय भिडिअसफोराव जिखुनु बानायगोन आं हारसिं जागोन लाइक मा होनबावनो बोरै खबरालाय आंनाथ' जोबोद मोजां आं खिन्थु आं सरि होनो लुबैयो बयखौबो कि आं भिडिअ होनो हायाखै आं रियेलि सरि फर द्याट आं होनो हाथाराखै होनो गोसोबालाय लाइक होनो हायो बाट आम नट इन्टारेस्टेड राइट नाउ इन्टारेस्टेड गैथ'वा माने बेफोर भाइरेल टपिक्सफोराव माने एसे बानाय मोनबाय आरोना Thank you so much MB Brock channel thank you so much आरो आं सेस्था खालामगोन प्रपारनिफ्राय प्रपार कन्टेन्ट फैनायनि थाखाय सेस्था खालामबाय थागोन मोजांनिफ्राय मोजां भिडिअ मोनो आं मालाबा डाउन फिल खालामो नोंसोरखौ गावजों गावनो दावराव जायोलै ब्र जोंनि बर'फ्रा मानो नायलायनो हाया आं बिनि सायाव मोनसे प्रपार भिडिअ लाबोगोन मानो नायलायनो हायानि खोथा गैया एक्चुअलि नायलायनो हानायनि खोथाबो नङा बाट सोरबा सोरबा थायोना सोरबा सोरबानि इन्टेनसना एसे बेलेग जायो अके लाइक मोजां जाजानो लुबैयो आरो जाय कन्टेन्ट क्रियेटरखौ मोजां मोनो बिसोरो बेखौ माने मोजां जाजानो लुबैयो माने प्रपार जानांगौ मोजां जानांगौ बिदि लुबैयो आरो एक्चुअलि नायलायनो हायैनि खोथाबो गैया लाइक most of the time to नायलायनो हाखायानोखा आं बेखौ मिथियो बाट सोरबा सोरबानि मानसिफोरना माने लाइक there are few people okay जायफोरनि थिंकिंआ बेलेग जायफ्रा लुबैयो कि जाय कन्टेन्ट क्रियेटर बिसोरखौ माने जेनेबा कन्टेन्ट क्रियेटर होनना इउटुबार होनना लानोसै आं इउटुबारफोर बिसोरखौ माने जेनेबाहाय मोजांनिफ्राय मोजां माने जेनेबा इसनि इमेजखौ क्लिन नायजानो लुबैयो आरोना गाज्रि नायनो गोसो जाया माने साफा नुनो लुबैयो माने बेनि थाखायबो भिडिअ बानायो आंखौथ' बिराद मानसिफ्रा होनदोंना मेगन सायो होननानै बुंदोंमोन बाट इन रियेलिटि आं रावखौबो मेगन साया एन्ड आइ एम नट जेलास अफ लाइक आं जेलास फिल खालामा रावखौबो कि बे बिराद साबसक्राइबार दं बिना बिराद भिउस बियो जेबो जेलास फिल खालामा
आं जास्ट लुबैयो कि गथ'फ्राल' डिस्ट्रेक्ट दाजाथों मानो होनबा आजिखालि बिरादफोरनाव मबाइल दं नङा होनबा गथ' उन्दै उन्दैफोरनाव दङ नै बिराद उन्दै उन्दैफोरनाव मबाइल दं दायो नों दावराव खालामगोन राइट बयनाबो अपिनियना बेलेग जायो बयनाबो पइन्ट अफ भिउआ बेलेग जायो रावनिबो गोसोआ समान नङा नंनाया आदा नंगौ एमबि रक चेनेल बे खोथाया नंमारगौ रावनिबो गोसोआ समान नङा सोरनिबा लुबैनाय थायो सोरनिबा लुबैनाय गैया कि जास्ट लुबैयो कि मोजांल' जानांगौ बाट बांसिननि लुबैनायानो थायो लाइक आं बिनि बायदि मानो जानो हाया बेलेग बायदि जाजानो लुबैयो माने आंनि साननाया बिदि नङा कि लाइक आंना साननाया बिदि नङा कि आं बिनि बायदि जानो गोसो नङा आं अरिजिनेल जानो गोसो आं हारसिं जेरैखि दं आंनि मोनसे सिनायथिल' जानांगौ आंनि इउनिकनेस इउनिक माने रावनिजों एखे बिदि बेलेगखा आरो साननाया एडि दैमारि हे वाट्सआप बोरै खबरफ्रालाय मोजाङै दा गोबावजों नुदों आंखौहाय But thank you so much, yeah, at least नोंसोर आंखौ सपोर्ट खालामो थैंक यू सो मच फॉर दैट 11K सिम सहैहोदों आंखौहाय थैंक यू फॉर दैट आरो आं होप खालामो नेक्स्ट इयारनिफ्राय प्रपार जागोन जानुवारिनिफ्राय भिडिअ फैबाय थासिगोन डन्ट वारि अबाउट दैट आरो जाय प्रमिस खालामदों भिडिअ होगोन होननानै बे पार्टिकुलार टपिकनि सायावहाय लाइक इकुवेलिटिनि खोथायावहाय अबेबा खोथायावहाय बेफोरावबो फैगोन आं अपिनियन होनाया होगोन आंनि साइडनिफ्राय अपिनियन होगोन बाट इट विल बी भेरि भेरि सिम्पल एक्सप'ज भिडिअ फैगोन फैनायाबो होमबाबो एसे बेलेग जागोन अके एडि दैमारि नाय एक्चुअलि आं मोनसे खोथा बुंनि आं बेलेग इउटुबार्सफोरनि बायदि नङा अके आं लाइक आं बेलेग इउटुबार्सफोरनि थाखाय माने भिउ साबसक्राइबार्स नांगौ बिदि सिस्टेमाव गैया अके आंनि साननाया मा कि लाइक कन्टेन्टआ प्रपार जानांगौ भिडिअसफ्रा प्रपार जानांगौ बिदि लुबैयो आं ओंखायनो माने दासान्दि माने भिडिअ होनाय जायाखै मानोबा आं माने एसे बानाय फैबाय माने बे पार्टिकुलार टपिकनि सायावहाय मानो बानाय आं बिराद बार जायखौ हाफेरामोन मानसिफ्रा हाफेरामोन बेखौ आं बिनि सायाव आं भिडिअ बानायबाय जायखौ बुंफेरानोमोन बिसोरनि सायाव आं भिडिअ बानायबाय अके बाट होमबाबो एफा खोथा हसा खोथाखौ बुंबाय आं प्रुफ देखायबाय एभिडेन्स देखायबाय माने फोथाया स' बेनिखायनो माने आं दायो सानबाय लाइक बेफोरखौ आं एसे साइडआव दोनथ'नोसै जेब्ला आंना ग्र' जालांगोन होमबा आं बानायनोसै अके थ' बेसेबां हायो बिसोर दायो माबाखौ मावदों मानो होनबा दायो जोंनि बर' ससाइटियाव अके माने लुबैयो कि साबस्क्राइबार बुरजा जानांगौ भिउस बुरजा फैनांगौ होमबासो माने बिनि खोथाया नंगौ अके बिदि थिंकिं गोजा जोंनि पाब्लिकआ बेनिखायसो माने आं दायो दासान्दि भिडिअ होनाय जाथाराखै मानो होनबा दायो आं कन्टेन्टखौ एसे माने कन्टेन्टआ बेनो थागोन अके लाइक कन्टेन्टआ बेनो थागोन जास्ट एसे टुइस्ट जागोन आरो अके एसे टुइस्ट जागोन आंनि चेनेलावहाय चेन्ज जाया आंनि कन्टेन्टआ चेन्ज जाया भगबाना मानसिनि आसि थाइबेखौ थैंक यू फॉर योर एग्जाम्पल ओके एमबी रक चेनेल नंमारगौ रावनिबो आसि मोनबाया एखे नङा आसि मोनबाया एखे नंखाया नंनायालाय ओंखायनो माने रावखौबो जों रुजुनो हाया बाट मोनसे खोथाखौ आं बेखौनो लुबैयो बयखौबो होनो लुबैयो गोरोन्थि नुदोंबा ना एसे माने सुद्राय होनो थाखाय माने ना बेखौ बुंनाया मोजां अके गोबावनि उनाव दिनैसो लाइफखौ मिस खालामबाय दंमोन थैंक यू सो माच एडि दैमारि अके आंबो बिराद लाइक मिस खालामनानै साबस्क्राइबार्सफोरखौ आङो बिराद वेट खालामहोबाय सरि फर दैट बाट आंबो माने जेनेबा नोंसोरखौ कन्टेन्ट मोजां होनो हायाबा गोसोआ मोजां मोना अके आं नोंसोरखौ कन्टेन्ट प्रपार कन्टेन्ट होनो गोसो जायो माने मोजां कन्टेन्ट बे बेखार बिदिनो भाइरेल जानाय मा जानायखौल' बखिबाय थाबाथ' मोजां मोना ना रावबो नङा होनबा नंगौना नङा खोथायालाय ओरैनो नोङो भाइरेल खालामबाय थाबा बरिं मोनलाङोना मानसिफ्रा आं गेम्सनि थाखाय भिडिअ बानायबाय प्रग्रेसनि सायाव भिडिअ बानायबाय आरो बडलेण्ड टाइगारनि सायाव भिडिअ बिराद बानायबाय लाइक मेबि प्रग्रेसनि सायावहाय 3-4 भिडिअस एन्ड बडलेण्ड टाइगारनि सायावहाय अराउन्ड लाइक 6 to 7 भिडिअस बानायबाय आंबो भिडिअ बिसोरनि सायावहाय आरो मा होनबावो आं माने बानायफैबाय बिदियावहाय आरोना तारमाने एकदम बेफोराव माने इन्ट्रेस्ट बारा गैला माने आं सिगांनि फार्स्टनिफ्रायनो आं अरिजिनेलखामोन आंनि बायदि रावबो बानायामोन आं बेखौ आं दुगायै बुंनो हायो दै आंनि बायदि रावबो भिडिअ बानायामोन आंनि कन्टेन्टनि बायदि रावबो भिडिअ बानायामोन अके
आं डाइरेक्ट थगायाबो आं दुगायै होनाखै बाट बे आंनि रियेलिटि आंनि आइडेन्टिटिया बेनोखामोन आं अरिजिनेलखामोन अके बे मानसिफ्रा सानोखिलाय कन्टेन्ट कपि खालामो कन्टेन्टखौ नोङो माबा खालामो न' आंनि स्क्रिप्टिं आंनि सब आंनि माबा आंनि एफर्ट गोजामोन अके ब्र मा ओंख्रि जाखो ओंख्रियालाय मा होनबावनो ब्र माबासोमोनलै बयल लकेल दाउमोन क्रिसमासबो जाहैबायना जोंना क्रिसमास ओमफ्राय दा गोदान बोसोर फैगासिनो ओमफ्राय मोनसे भिडिअ नुदों आं दै एक्सुवेलि आं बिनि सायाव रायलायगोन गाज्रि मोनलायनांगौ गैया बेवहाय भिडिअ दायो गैला बाट एसे दावराव जादोंमोन बे भिडिअआवबो बिराद गिदिर इस्युनि खोथा बे खोथाखौ रायलायदोंमोन सासे गिदिर इउटुबारनि चेनेलावनो फैदों बे भिडिअआ अके आं नुदोंमोन आं बिराद मोजां मोनाखै आरो मानो होनबा लाइक एफाग्राब एसे एन्टारप्रेनियर होननानै बुंनो लायो गावखौनो गाव बे मानसिया माने बे टपिकनि सायाव भिडिअ रायलायदोंमोन स' बे भिडिअनि सायावबो आं फैगोन लासैनो आंनाव एभिडेन्स दंखायो बे पार्टिकुलार भिडिअआ दाबो दं आंनावहाय आंनि फ्रेन्डनि सायाव दं फ्रेन्डनाव दं आरो लेपटपावहाय स्क्रिन रेकर्डिं खालामना लादोंमोन बियो बिराद टपिक दं ब्र लिटारेलि बिराद टपिक दं आंहाय दायो माने बिराद गिदिर गिदिर इस्युनि सायावहाय दं खोथाफोर बेफोर फिसा फिसौ इस्युआव आं रायलायनो गोसो गैथारला माने एकदम सोरबा भाइरेल जानायनो सोरबा माबा जानायनो एक घन्टा बेसेबां भाइरेल जायोब्रा आरो आं डाइरेक्ट सिदा सिदा दिनै लाइफआव बुंगोन दे लाइफआव बुंस्रानोसै आं हसा खोथाखौ बुंगोन आं गाज्रि मोननांगौ खोथाबो गैया अके आरो आंखौबो गाज्रि मोननांगौ लाब गैया आंबो होन या जायानो होन दै मस्टलि भाइरेल भिडिअजोंसो ग्र' आप खालामजोबनाय गोजा सिदा खोथाखा जायखौ नाय नोङो सब भाइरेल भिडिअजोंनो ग्र' खालामजोबनाय गोजाखा नंगौना नङा बेखौल' बुंदों नों एमबि रक चेनेल गाज्रि मोननांगौ खोथायानो गैया आं ख्रिस्टियान मानसि दै आं ख्रिस्टियान धोरोमनि आरो बेवहाय गाज्रि मोनलायनांगौ जेबोआनो गैया मानो होनबा जों बर'सो फार्स्ट अफ अल जों सब बर' बेयाव धोरोमजों रुजुना लाबबो गैया बाबा बेक सौदो के द्याट्स फाक्ट बे हसा खोथाखा लिटारेलि बयबो माने भाइरेल भिडिअजोंसो ग्र' खालामजोबनाय गोजाखा 80K साबसक्राइबारानो जा लाइक 1 लाख साबसक्राइबार गोनाङानो जा मेक्सिमाम इउटुबार्सफ्रा भाइरेल भिडिअजोंसो ग्र' खालामजोबनाय गोजाखा हसा खोथाखौ बुंदों बेयाव गाज्रि मोननांगौ खोथायानो गैया आंनिखौनो होन आंनियावहाय नोङो नायनो हागोन लाइक मेक्सिमाम भाइरेल भिडिअनि खोथायावहाय लाइक दङ दानि गोदानाव अके बाट सिगांनि आंनि भिडिअ पास्ट भिडिअखौ नाय बोरै ग्र' खालामबोनाय आंनि पास्ट भिडिअखौ नाय होमबानो मिथिगोन नोंसोर आं हारसिंनो रिसार्च खालामदों हारसिंनो मानसिखौ डाइरेक्ट जाय इउटुब चेनेलमोन बेखौहाय डाइरेक्ट आंनो नागिरदों आंनो भाइरेल बारा गैयामोन उनावसो आं भाइरेलाव फैदों मानो होनबा लाइक भेरि लाइक बिराद मानसिफ्रा मेनुपुलेट खालामनो सुरु खालामबाय भाइरेल भिडिअखौ लानानै बेजों नांलायनो सुरु खालामबाय स' बेयावसो आं हाबफैदों संसार दैमा खानाय गुसुं माने एक्सुवेलि जिले आं दानसे बुंनो अके आं मानो खानाय एसे सिगांनिखौ मानो गोलाव लायो आं दिनै बुंसानोसै अके बेनो आंना बे लाइक उन्दैयावना उन्दैथ' नंद्राया एक्सुवेलि क्लास 6-7आवहाय बेयाव माने लोगोफोर नङा लाइक जोंनि स्कुलावहाय गेंमोन आरो अके गें सिस्टेमनिमोन स' बेयावहाय माने जेनेबा आंखौहाय बेलेग अपनेन्टआ गेटआव नारनानै माने बेयाव थ्रोब नांदोंलै ओमफ्राय माने बेखौ आं एसे बोरैबा मोनो आरो आं बे गोथौखौ ओंखायनो माने आं एसे खानायखौ बिथिंनिखौ गोलाव लायो आं जेबो नङा एक्सुवेलि आं हास'गोन र' बेखौ हास'गोन आं एसेमसो लानोसो सानगासिनो आरे यार आं हसाखौनो बुङो लिटारेलि चेनेलफोरा बे खोथाया सैथो एक्सुवेलि आं दायो र' बे पार्टिकुलार टपिकनि सायाव आं भिडिअ बानायगोन आं सोर इउटुबारखौ बांसिन मोजां मोनो ब्र'आ इन बर' इउटुबार्स आइ वुड से लाइक बर' इउटुबार्सआव दासिमथ' गैथ'वा आंनावहाय मानो होनबा एजुकेसननि खोथायावहाय लाइक एसे खोथाखौ माने लजिकेल खोथा रायलायो
इदिथ' आं नुफेराखै दासिमबो ओके लजिकेल खोथा रायलायग्रा गैफेरा एक्चुअली बि भइसआ मेन स्ट्रिमनि जाहैबाय ओके बि भइसआ मेन स्ट्रिमनि जाहैबाय आरो आं बांसिन एफाग्राब सार्केस्टिक भिडिअ नायग्रा मानसिबो नङा आंनो बांसिन एसे लार्निं भिडिअ नांगौ आरो खोथाफ्रा माने लाइक लजिकेलि जानांगौ एसे लजिक खोथा रायलायग्रा इदि इउटुबारखौ बांसिन नायो I would say any favorite YouTubers Asus I would say Ajus okay pay first Captain India and second and there are more YouTubers like Fing Dongo and other YouTubers Dongo Boro YouTubers so एसे एनै like okay enough बा सोर दं बर' इउटुबार्सफोरावहाय राजा खुंगुराबोथ' अके इन भ्लगिंआव खोथाबा अके भ्लगिंनि खोथायावहाय राजा खुंगुरा अके मानो होनबा दायो राजा खुंगुराबो भ्लगिं बारा नुला आङो नुनायालाय लाइक मा टपिक बानायसै आरो बाट बिफोर राजा खुंगुरानि फेभरेटमोन इन बर' आरो दायोथ' गोरबो खुंगुर फैबाय एन्ड बेल'खा I would not say like नाय गाज्रि मोननांगौ खोथा गैया okay बाबा बेकसल्ट actually sorry pronunciation wrong जादोंबा नों बि भइसखौ मोजां मोनो okay not bad but one thing is that कि sarcastic आं नायग्रा मानसि नङा sarcastic माने जाहैबाय ओवर रिएक्ट खालामनाय एबा ओवर एक्ट खालामनाय इदिखौ आं बारा नाया औदा एसे दसिन माने गोलावद्राय लाबाय लाबा समाया नुयो okay संसार दाइमा thank you so much आं सेस्था खालामगोन okay fine don't worry about that आं हागोन दे हागोन okay at least subscribersफोरनिखौ खोथाखौबो खोनासंनांगौ आरो मास्टार जब मावो नामा औ एमबि रक चेनेल औ आं मास्टार मावगासिनो दायो प्राइभेटआव इंलिश टिचार okay आं इंलिश टिचार मावो and political science बो फोरोङो आं then geography history बे मोनथाम सब्जेक्टखौबो आं फोरोङो SST there are many dark side okay जोंनि इउटुबार्सफोरनि बिराद डार्क साइड दङ डार्क साइड माने जाहैबाय बे नों जि इउटुबाव नुयो बेखौथ' नों सिम्पोलसो खिन्थु बिसोरनि उननि खोथाखौ नोंसोर नुवा okay डार्क साइड होनो बिदिखौहाय खोमसि खोमसि साइडखौ नोंसोर नुफेराखै आरो नोंसोर बारा मोजाङै मिथिया okay आं डार्क साइडखौबो आं खोन्थानो हागोन don't worry about that आं बानायगोन भिडिअ मोनसे बानायगोन आं एक्चुअली आं रावबो बे इउटुबार्सफोर जेबो इसु गैला दायो माने अल क्लियार बाट हा आंनाव इसु होननाय सासे दङ आंखौ बिराद दायो माने बिराद सेस्था खालामो जा मोजां खोनायो आं दा इंलिस थेंक इउ सो मच रेडि दे मारे थेंक इउ सो मच आं मोनसे भिडिअ होदोंमोन ना लाइक स्पेशल क्रिसमास सरि क्रिसमास स्पेशल आई थिंक या क्रिसमास स्पेशल मोनसे भिडिअ होदोंमोन बेवहाय मोननैसो खोथा बुंदोंमोन आं like YouTubers are mainly egoistic rather than they are educated okay education no I would not lie education wrong but they are not proper educated and then they don't use their brain by the way माने बिसोरो YouTube चैनलखौ मोनसे इगोजों सालायगासिनो humble नङा okay my favorite YouTubers now I'll say one thing like favorite the most favorite okay सिमां सायनारि आं सेस्था खालामगोन बेजों कलेब खालामनो आं इन्सटाग्रामावथ' चेट खालामखायो आं सम समहाय सिमां सायनारिजों स' लेट्स सी मा जायो नेक्स्ट इयार मा जायो लेट्स सी आं पडकास्ट खालामनो हाबा खालामगोन आं बेजोंहाय मोनसे सर्ट पडकास्ट अके आदा आं उन्दुनोसै गुड नाइट अके ब्र दे बाबा उन्दुनोसैबा अके ब्र नोंना भिडिअस नागारनाया मानो गोबावसो नागारो ओके एमबि रक चेनेल आं बेखौ बिराद बार बे खोथाखौ एक्चुअलि बिराद बार बुंबाय आं लाइक आंनि खोथाया माखि लाइक मोनसे टपिकआव रायलायनोबा रिसार्च बहुत खालामनांगौ रिसार्च थाथारनांगौ ओरैनो गोदाव सोराव आं दिनैहाय बेनि सायाव भिडिअ बानायनोसै आं बे टपिकनि सायाव भिडिअ बानायनोसै आं एबा सासे इउटुबारनि सायाव भिडिअ बानायनोसैबा बिनि बागैनो बिराद रिसार्च खालामनांगौ खमसे खम सानबा एबा सानथाम मेक्सिमाम हर सान नागिरनांगौ जायो
अके ओमफ्रायसो नोङो बिनि चेनेलाव थांनानै नों सार्च खालामनांगोन बिनि टटेलि माने बिनि जि आइडिफोर होना दोनदों अके इउटुब एबाउट सेक्सनाव मा होना दोनदों मा ससियेल मिडियानि लिंक्स होना दोनदों चेक आउट खालामनांगौ जायो सब नागिरखांनानैसो मोनसे जमा खालामनानैसो आं मोनसे भिडिअ होयो स' बेनिखायनो टाइम लायो आंनि भिडिअसफ्रा नलाय ओरैनो आदां गादां भिडिअ बानायनो गोसोबालाय मा आखायब्रा दिनै मोनसे दिहुनबाय बखिलाबायबाय फोजोबबाय आरो नेक्स्ट गाबोन मोनसे बखिबाय गोदाव सोराव रायलायलाबायबाय जोब्बाय आं रायलायो सम दासिम संसार दैमा अ रियली गुड लकडाउन एक्चुअली कर्फ्यू सोलिसिगोन अके कर्फ्यू आई थिंक फ्रम जानुवारि 7निफ्राय सोलिगोन आंनि मोनथिनाय मथे अके बिदिनिफ्राय सोलिनो हागौ डन्ट वारि एक्चुअलि आलासि मोसानायाव आं खनसेबाबो माने ना पडकास्ट खालामथारगोन सियर खोथाखा बेखौ जेरैखि जाया नेक्स्ट इयाराव लाइक 2022आव आरो ना जेरैखि आं पडकास्ट मोनसे खालामनो सेस्था खालामगोन आं आंनि चेनेलावहाय ना बेखौ जेरैखि जाया okay 2021 आं मा मोनथिखो okay or what I learned about this particular thing in this YouTube community okay and the बर' YouTube community खोथाखौ बुंबाय आं बिराद खोथा सोलोंबाय बिराद बुजिबाय रोंबाय okay जोमै बर' हे ब्र' माब्रै दं मोजाङै दं बिराद मोजाङै दं आरो सम सम ब्लगबो नागारनांगौ गामिनि कालसारफोरनि बागै एमबि रक चेनेल भ्लग चेनेल आई वुड से लाइक सेपारेट मोनसे खुलिगोन दायो नङा बाट लासैनो दायो इन्ट्रेस्ट गैथ'वा भ्लगावहाय मानो होनबा आं एसे जि आंखौ नुयो अके केमेरायाव जि नुयो आंखौ लाइक सानो खोमा कि लाइक आं माने लाजिया खोमा सानो अके बाट इन रियेलिटि आं एसे लाजिनो मोनो एसे लाजिनाय मोनो भ्लग्सल' खालामबाथाय अके चेट दंखायो बा हादानाव हादा एक्चुअली चेट दंखायो डेफिनेटलि आंनावहाय चेट्सफोर दंखायो नायनो हागोन चेट्सफोर दं भ्लगनि आं इन्ट्रेस्ट गैथ'वा औ जोमै बर'आव लाबाय बिराद गोबाव जाबाय मालाबा बिनि स्ट'रिबो खोन्थागोन आं डन्ट वरि अबाउट द्याट भ्लगनि बागैथ' आं मा होनबावनो लाइक जोंनि बर'फ्राथ' भ्लगखौ माने काचरा बानायजोब्बाय काचरा होनो काचरा डास्टबिन गोदाव सोराव भ्लग होगोन ना मोनसे ना बेक स्ट'रि दं ना फ्रन्ट स्ट'रि दं ओरैनो जास्ट भ्लग माने भ्लग होबाय द्याट्स नट कल्ड ए भ्लग ना मोनसे प्रपर स्ट'रि दं ना प्रपर माबा मोनसे दङ जास्ट ओरैनो संसार दैमारि थेंक इउ स' माच थेंक इउ स' माच दैथुन नार्जारि थेंक इउ स' माच थेंक इउ स' माच फर एप्रिसिएट reality no vlog is not like this okay like I would say seriously खोथा मोननैसो खोथा बुंनि vlogनि बागै okay आं दायो मोनसे स्ट'रि टेलिं vlog खुलिगोन सानगासिनो but it will take time लागोन आं माने गोदाव सोराव माने जास्ट लाइक स्टार्ट खालामलाबायनोसै गोदाव सोराव होलाबायग्रा इदि माने बाहायो माने ओंखायनो आंनि भ्लग चेनेलखौ आं दानबायथ' आंनि नार्जारि भ्लग होननाय चेनेल दंमोन मोनसे बेखौ आं दानबाय आङो दायो आं इन्ट्रेस्ट गैथ'वा बेखौनो फार्स्ट मेइन चेनेलखौ एसे ग्र' खालामग्रोनि लेट्स सी हाउ माच इट विल ग्र'
थांसै थ' होमबालाय जोंनिया फैयासै